BPFनिफ्राय सासे इतिमध्य होबाय गासै प्राय 19 जन मन्त्रि थायो उननि बोथोरफोराव जोङो निश्चय रायलायगोन जोंनि नेता दं नेताजों लोगोसे जोंनि गासैबो बिधायनि दल बिदिहै ज'है आसामनि मुख्यमन्त्रिजोंनो रायलायनायनि गेजेरजों हयतो बोथोर सुजुग सुबिदा जायोब्ला जों मोननायनि चान्स दंबावो सार नोंथाङा मन्त्रि मासिनि बेलायाव नोंथाङा मा आशाबादि मन्त्रिथ' बयबो आरो MLA जाखांनायनि उनाव जासिनो होबाथ' लानायाव बयबो दंखायो खोथा गैया खिन्थु एरियाफोरखौ नायो एसे एरिया एडजास्टमेन्ट खालामो जोङो बिसेस भाबे जोंनि इस्ट पार्टआव इतिमध्य सासे गोग्लैनानै थाबाय मिडलाव सासे गोग्लैबाय BTC ओनसोलाव दा वेस्ट साइडआव सासेनि प्रयोजन दङमोन दा वेस्ट साइडनिफ्राय जुदि एडजास्ट खालामोब्ला बांसिन मोजां जागोनखौ जोङो नुहुरदों नोंथांमोना BPFनिफ्राय मन्त्रि मासिखौ दाबिबावगोन दाबियो जायखिजाया जोङो मन्त्रिजों एसेबां लिंक गैया जोङो होयोब्ला जोंनिफ्राय जग्य बेक्ति दङ सालायनो हागोन सारा आसामखौनो BTCजों लोगोसे आसामखौ सालायनो हानाय बेक्ति जोङो दङ MLA जाखांनायनि उनावनो बेफोर माने जग्यताया अर्जन खालामो बेखायनो निश्चय उननि बोथोराव जोङो सावरायगोन